सासे एसेबां गिदिर फरायनाय मानसिया माने आंखौ बोजबना लादों। बेनिफ्राय आरो देरसिन जेबो गैला। एखेबारे बाजै गोदानजों जिरायजाबथारबाय एबाराव ओंखाम जाखांनानैहाय बेलाय ओमफ्राय बाजै माब्रै लोगो मोनलायनाय जाखो? एन महिलारि ओइ एन नामा फुलफु मामालै बेवहाय खुलुमबाय लोगोफोर। हाबा जाहैगोननि भिडिअखौ न'निफ्रायनो जागायबाय आङो। दा हाबा जाहैगोनाथ' जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टआव जेम्स बड' ब्लक एबा जेम्स बिथांनि हाबा नालाय दिनै। मा लादु लाबोनांगौ? दे जागोन दे। ओमफ्राय ड्रेस लादेरबाय। दे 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 बाय बाय न'दो। ओमफ्राय एसे कालसारेल ड्रेसाव ओंखारनाय जाहैबाय। मा आदा उफ्रियाबो कालसारेल ड्रेस गामसा गाननानै फैदो होनहरबाय आदा उफ्रिया, ओंखायनो बेबायदि ओंखारबाय आं। मिसिं जादोंमोन मोनसे बुस्थुआ मिसिं जादोंमोन। आर'नाइखौनो लानो बावदोंमोन। येस लेट्स गो। येस ओंखारबाय लोगोफोर। अब्ला थांबाय थादिनि। लामाथ' एसे गोजानखा, जायखिया थांनायसै। एसे फेमास मानसिनि हाबा मा रोखोम जायो आंथ' दा बुंथ'नो हाया। थांग्रोदिनि लोगोफोर दे। अब्ला लोगोफोर फैयै स्ट्रेट आवे दा हाइवेआव दंसै जोङो। ओमफ्राय सोर थांगोन नायब्लानो जाबाय। आदा अनसुला खुलुमबाय। विथ ट्रेडिसन विथ बैसागुनि गामसा गाननानै फैखादों। उनाव सासे स्पेशल आदा दंबावो नै, आदा जिहुल। खुलुमबाय लोगोफोर। बे समाव आङो दसे सम लानि। बेनो जाहैबाय आङो नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों क्रिकेक्सआ जाहैबाय इण्डियानि मोनसे फोथायजाथावसिन गेलेग्रा वेबसाइट, जायखौ रिप्रेजेन्ट खालामदों कार्तिक आरो परिमनि। IPLआ बेयाव दं। स्पिन खालाम जेलि गेम्स क्रिकेक्सनि गेजेरजों देरहानो हागोन आइफन आइपेड गोबां सप्ता खनफ्रोमबो। क्रिकेक्सआ लाबोदों IPLनि गोबां बान्थाफोर, 2,30,00,000 गोबां बान्थाफोर आरो मोननो हागोन यामाहा बाइक, रियेलमि मबाइल, एप्पल वाच टिभि आरो गोबां। क्रिकेक्सआव साइन आप खालामदो आरो प्रमोशन सेक्सनाव थांनानैहाय प्रम' क'डखौ इउज खालामदो WIN11, जाहाथे मोननो हानाय बायदि 100% वेलकाम ब'नासखौ। साइन आप खालामदो क्रिकेक्सआव आरो लोगो मोनदो 300 थाखा वेलकाम ब'नास हिसाबैहाय। बेखौ गोरलैयैनो डिप'जिट खालामदो फनपे एबा गुगोल पे आरो ट्रान्सफारनि गेजेरजों। रेजिस्टार खालामदो, लिंकआ कमेन्ट सेक्सनाव दङ। आइफन 16 प्र' मेक्सखौ देरहानायनि चान्सखौ लादो सप्ता खनफ्रोमबो क्रिकेक्स एपनि गेजेरजों। बिथांमोना स्पेशल खिन्थु आं लंपेन्ट गाननानै फैफ्लांबाय। एसे माबानो उसुबिदायाव दं गामसाया जेन'बा माने सुब्रबनानै रानाखै। बे आदा जिहुलखौ सोरबा सिनिया जानो हागौ। बिथाङा बिराद माल्टि पारपास खामानि मावग्रासो। केमेरामेन, प्रडिउसार, एक्टर, डिरेक्टर, DOP, ओमफ्राय JB बड' उड मोनथामसो। जादा बारामा मोनफैबाय लोगोफोर। सोरबा बरमा होनो, आं खिन्थु बारामा होनना बुङो आरो। बेवहाय एसे हाबानि माबा लांनायसै। बर'आव मा होनोमोनथाय, जायखिया गिफ्ट आरो गिफ्ट बरमा। ओमफ्राय ओरै जों साहा थांनायसै आरो ओरैहाय। फैयै जोङो बरमानिफ्राय दा दावखोबोबाय। दावखोनानैहाय बोरैबा थांनांगौनो आरो। जों बे बोरैबा लामाखौ आं मिथिजोबमा, बिसोरो मिथिनाय दं। आदा जिहुलनो सालायखाबाय गारिखौहाय नै। एखे माने अरुणाचल माबा सिक्किम सालायग्रा, शिलं सालायग्रा मानसि। बे एक्सपार्टखा। ओमफ्राय आदा अनसुला उनाव जिरायगासिनो दं। माला मोनहैयो सानगासिनो दंदां। बिरियानि जानो लुबैबाय। जों एसे गामि गोथौ हाबफैबाय। बगलामारि ना मा गामि होनो। अब्ला मोनफैबाय नै जों सफैनायजों अखा हानायजों बे सिगाङावनो जानांगौ न'आ, लकेसना। गारि दं नै लामायावहाय। माबायदि जानानै दं नायनोसै। आदा उफ्रियाथ' बिरियानि जानो लुबैना। बिरियानिसो नांगौलै आंनो। बिरियानि मोनफैबाय लोगोफोर। दा माने 5थासोआवसो सफैनो होखादोंमोन जोंखौहाय। ओमफ्राय जोङो 5था जाहांआव सफैनाय जाहैबाय। खयथा जाखो दालाय? औवाबारि दं नै ओरैहाय गामिया। ओरैबो औवाबारि, ओमफ्राय बै जाहैबाय नै हाबाया। ओमफ्राय होमब्ला जों हाबलांनायसै। बे जाहैबाय एन्ट्रि माने गेट, मोखांनि नुजेननाय। दे बे आच्छा बे जाहैबाय गेटआबो सिम्पोल आरामै ओरै लाइफां बागुलामारि 3 नम्बर। वेलकाम टु द वेडिं रिसेप्सन अफ मिस्टार जेम्स मुसाहारि एन्ड लाक्समि बसुमतारिनो। बेखौ बर'निसो लिरनांगौमोन इयो। बेखौ बर'निसो लिरनांगौमोन ने बाबु? बेखौ बर'निसो। नोंसोर बेयाव नै गामिनि ना माथो?
बारा मानसि गैला एसे साइलेन्ट जाबाय नै बेलासिखाय खिन्थु जों एसे दावराव खालामनो हायो ना हाया नायनोसै लोगो मोनथारबायलै एखे जों फैदों नै एखेबारे मा लिरना होलांजाखोब्रा बेलाय मा फार्स्ट दङानो जोंहानि आइनि खाथियावनो दंखायो आं सिनायाखैमोन दे हामबायसै दे बिमा जाहैबाय इयो नाय उन्दैनि लोगो नोलै नङा बे बेखौ नायदो नै बा बेबा मा साननानै बानायदो बेखौ नैबे रिसेपसन दाम खमनि नङा खोथा दङ मालाय साननाय हनाय आलदा ना जों जिरायबाय दै लोंबाय ओमफ्राय आदा जिबुलानिबो गावग्रा लानानै फैफाबाय नै गावगोन खायदा लायै गावगोन हिनजाव गोदानखौ नाहरदो नै एबार बेलाय अब्ला जों गोजोननाय लाग्रोखानायसै नामा गोजोननाय लाग्रोनोसै बाजै गोदानजों दासो दे दे हामबायसै कंग्रेचुलेसन नायदो एबार गोसो होनानै नै हौवा गोदान हिनजाव गोदानखौ महाबा लांनो नागिरबालै जोंखौ जाहोहैनायसैदां नै दा मोनानि थाखाय एखे खोबजोबना दोनबाय नै रेडि स्टेजबो दंखायो नै दामजेनबाय स्टेज नैबो इउटुब रायजोनि मानसिफोर दङ नै बेनिफ्राय जागायनि र' गुटखा मास्टार गुटखा मिस्ट्रेस बाजै गुटखा मास्टारखौ खेबनो दे एन महिलारि एन नामा फुल फर्म मामालै बेवहाय नारा नार्जारि महिलारि निरु महिलारि महिलारिसोना नैबे जोङो बाजै मा होनो बिजनेस अस्ताद चिरांनि टप हिनजावफोरनि मादायाव टप बिजनेस बे कररपतिब्रा ओरैनिफ्राय लानायसैलाय दाने एसे आं बायदि जासोग्रा थाबाय नै ओरै मेहेर ब्र थाबाय नेपालनिफ्राय फैदों दाबो नेपाल मोनामखादों ओमफ्राय पियार जासुला जेरावबो जानायाव नुगोन ओमफ्राय ओरै सोर दंबाव नै बेबो सफैबाय नै राहुलबो सफैबाय नै ओमफ्राय नैबे आदा चिरांनि सफैबावबाय बेबो बोर्डोन मा होनदोंमोनलाय एसबि अफिसियेल ओरै शिबजित दं नै गोरबो बिखा नैबे जाबाय गोरबो फ्रम उदालगुरि बेबो हिनजाव लाहां ओमफ्राय शिबजित दा शिबजित प्रमोशन अस्ताद ओरै फंबायफोर दं नै गोबांनो गेटआवहाय बेबायदि लोगो मोनबाय बयबो माने हाबायाव फैदों आरो बाहागो लाफैदों ओमफ्राय आंनि लोगोफ्रा मैबा थांबाय इसोर थाथ'दोंसै जाग्रायाव हाबफैबायलै जों नै बे जाग्रा हला बेनोसै नै बारा गिदिर नङा आरो फिसायानो ओमफ्राय नैबे जाहैबाय जाग्रा अमा ओमफ्राय नैबे बिरियानिया नैबे ओमफ्राय नैबे मा पनिर नैबे ना दा ओंखाम गैथ'खाया दा ओंखाम गैया बेनो ओंखाम जाहैबाय बिरियानि ओंखाम ओरैबो बिरियानि जोबनाय गोरोंलै नोङो थिगैनो दं आलदा मोनसे एक्सपिरियेन्स बे आलदा रोखोमनि मोनसे एक्सपिरियेन्स आरो बावनाय नङा बे हाबाखौहाय आदा नोंबो मोनजाफेराखै बर'नि हाबा बिदि हाबायाव बिदि बिरियानि मोनजायाखै बेनो फार्स्ट टाइम जेम्सनि हाबायाव जानायसै टेस्टआ मेजेम नायनाल' लाबालै दा हयले लाबोबाय आसल खायद'खौ जोंनिखौ नै सफैबायलै मेजेमल' ओंखारा बेखौ सोलायना होलांलाय बाजै मादैसो जायो मादै मादै मेजेम
Hei, garamnya gerang-gerang menai nama nilai dali gaya, unla gaya. Unla gaya, dali gaya. Jaga, kapan dengan dang? Coba masak ke? Bro, bijung masak apa yuk mentai ro? Kakir ni, kelang kanan saya. Oh, kelang kade? Kelang dali, balai. Oh. Kakir ni apa mensia? Nama apa? Nama apa? Made? Kakir gokhoi. Kakir gokhoi. Oh, Tino. Jangan sih, jangan. Aran sula, biryani kuba mendena na mendera le. Enggak prihatin dan makan. Bihur kagak dana. Bihur kayu ni. Gerang-gerang mendeng. Biji nang umah. Biji dia lah saya apa? Beba mah misti. Mbrai mah. Golla. Kakir biki. Mama nunggu selala ini loh ini. Ekebaरे बाजै गोदान जिराय जाबथारबाय एबाराव ओंखाम जाखांनानैहाय बेलाय ओमफ्राय बाजै माब्रै लोगो मोनलायनाय जाखो आदाखौ जोङो माने सानैसो लोगोमोन आरो इदिनो ओमफ्राय इदिनो सानैबो सुखु दुखु जेनेबा रायलायो ओमफ्राय रायलायनानै जेनेबा इनि लाइफनि बाथ्राखौ जेनेबा आं मिथियो आरो आंनि लाइफनि बाथ्राखौबो माने इयो गाव मिथियो इदिनो जोङो रायलायनायाव उनाव लास्टआव जानोसै माने जुलि जानोसै इदि होननानै जों सानैसो माने रायलायलायनाय जाबाय आरो रायलायनानै बिदिनो जों माने जुलि जानायनि रादाय खाबाय आरो बेबायदि आरो ओमफ्राय दिनैनि दिनाव जुलि जामारबाय आरो जाबाय आरो जोबोद मोजां होमबासो कंग्राचुलेसनसै बाजै औ बा गामिया महाय बाजै नोंसिना गामिया जाला बाक्सा ओरैनो माबाफोर मावोमोन बाजैया आङो कलेजाव एसिस्टेन्ट प्रफेसार महरै खामानि मावो दा मा साबजेक्टनि बाजै बड' साबजेक्टआव ना बबे कलेजाव बिबि किसान कलेज बहायलाय जालायावनो दे हामबायसै बाजै दे मा होनोमोनलाय सर्ट मुभि गामिनिफ्राय सफैनाय मोनसे बिलो दं आरोना बे बिलोनिफ्राय जोङो दाउ मोनो बे सासे सुबर्ण बसुमतारी ओमफ्राय आबुल नार्जारी मोने नार्जारी माथो आंलाय जुमा जाब्रेला बायबायरा माथो सिनेमानि मानसिफोराव खेब्ला जुमसो जाब्रेला बायदां जायखिया मोजां मोनबाय गुबुनफोरखौथ' लोगो मोनबायमोन नैबे फंबायखौ लोगो मोनफेरथाराखैमोन मोजां दा फंबाय हाबा लाबाय लाखिंला लाथ'वाखै दा सेंग्राय नं लाथ'वा दा सेंग्राय नंलै बियो ओरै हिनजाव गोदानखौ बेयाव गालांनानैहाय गाव महा थांबाय थायो बिदाय हरनो गोसो गैथ'थारा नामा लामायाबो गोजान ना लामाबो गोजानथारना ओंखायनो थांनायसै दे ओमफ्राय मोनसेल' कुइसन माबोरै लोगो मोनखो बाजैखौ लोगो मोनदों बाजैयाबो माने जिबनाव माने हारसिंमोन ना लाइफआव गोबां खस्थ' खालामना फैबाय दंमोन रावबो उनजोंबो गैया सिगांजोंबो गैया सापर्ट खालामग्रा रावबो गैया माबा मोनसे नांगौब्लाबो बेनिबो जेबो गैया गावनो हारसिं खस्थ' खालामनानै गावनो नाजाबाय दंमोन आरो बै समाव जों सानैजों मोजाङै रायलायनाय जाबाय थेवब्लाबो जोङो जेबो जुलिनि जेबो माबा लायाखै जों दाखालि बावै मास मोननै मास मोनथाम आवसो जोङो बेबो जुलि जायाखै आंबो जुलि जायाखै बिदिनो सानैजों मिलायलायबाय आं लाक्कि फिल खालामो बहुत लाक्कि फिल खालामो आङो सासे एसेबां गिदिर फरायनाय मानसिया माने आंखौ बोजबना लादों बेनिफ्राय आरो देरसिन जेबो गैला समाजाव एसेबां गिदिर फरायनायनि उनाव जोंफोरबायदि मानसिखौ रावबो बोजबा मालाबाबो बोजबा बेसेबां फरायनाय बाजैया डक्टरेट PhD बर'आव बड' डिपार्टमेन्टनि आरो जबाबो दा पार्मानेन्ट जाबाय प्रफेसार जाबाय बरिया गोजोननाय थाबाय इउनिक स्टाइलाव हाबा खुंबाय जों थांनायसै थानाया थाबावगौमोन लामा गोजान उफाय गैया बोथोराबो थिग नङा गाज्रि दामोनसै ले दुखुबो मोनदों आरो लोगोफोरखौ नुनानै एसेबां गोजाननि जों दिनै नुलायलायदों नाम एखे दिनैसो लोगो मोनलायबाय बाल्थिंनि अफ्रि आरो
दाफानि अ एनडिएफबिनि अ बे मोनथामनि अफ्रि माने बे आदा बिएलसिनि अफ्रि अ लास्ट बिदाय लानायसै थादो बाजै दे हामबायसै हामबायसै गोजोननाय मोनबाय औ आंबो गोजोननाय मोनबाय फैनायनि थाखाय माने गोजाननिफ्राय बिदि खस्थ'खौ खालामखा लानानैब्लाबो दे जोंनि गोथार जुलियाव फैदों ओंखायनो गोजोननाय थाबाय आरो हामबायसै बाजै दे जारौ नानि गोजोनथों औ हामबायसै दे नानि